बर चंद्र गामिओ मायं गोथों फायै माय कादुल गलांबायखा कानेरा कानिङानो यांगो थांगेन रखते बनुब्राय न लुंगाओ कयेक कानि माय कादुल गलांबायखा ताबुक से माय तांगे पाइद्रप माने हाय अबश्य ताबुक से फायं मा हायखेरि खांके हाय के चिन बररक ओ माय न नगतलाङै माननाय आबनो दैवाना लायजाक ओ गामिनि बररक जों दिनै फाय सक बायजाक बरक चंद्र गामिओ मिया हर मायं गोथों फायै माय जाय गलांजाक बायखा फायदेंगे जों जेने बुखु खरक जाबाय कक सालायानो थांगांखाय दिनै सिगांसिन मुं रिग्रादि आंनि बुमुं गाय दिनो माला दे बरमा थांगांखाय आंगाबो सोंना मुसंगो अ जे माय जे जाय गलांमानि आबा बुफुरन हायदे चाजा खाबा बमा हायरगाबो तिगे सायखनारिदि म माय चाजा माखै जों बस बुरुंनो 25 बसरन का जों सरकारनो जों दाबि खायो जों कुदो माया इको ताक बो जों सरकार ताबो बो इको ताक म बसर बो जाय गलां थांगा जों सरकार जोंनो जों देश जागाबो थांगो मिसिल मिसिं सकायबो जों थांगो जतो जागाबनो थांगो जों सायखनारिओ फनुगो सरकार कुनु गभर्नमेंट जोंनो म मुसापानो जों दिया जों सरकार सानो जे जारा चिनि 12 चंद्र पारा जे म खति इंमानि ओ जागाव सरकार जोंनो दाबि जे कुनु प्रकार दाबि खायसे जों रिनानि नांनाय जों बहं माइकेरे जों मिसेल मिसिं थांगो सका हांकाय जों पार्टीओ जों हिमबो जों दंग आपसे सरकार जोंनो के छुनायानि के जोंनो उपयुक्त करै नै जों तामखाय बानचिनाय चिनि बहगो जों म चावैसे जों सरकार खायनानि जों म तुमुनो जाया हांकाय जों तफानो जों सरकारनो जों याकाया जतो सरकार फायो जों जतो जागानो जों आबनो क्लियर खायो जों सावैनायो म जे जारा मायुं फायमानि न जों नंनि म पारा बो एडिसि विलेज नि खबजा चिनि मखाय अंको प्रेम सिंह अंके ब्लॉक हंगे कलमपुर ना अंके नंगो आमसाइनि एमएलए रखे फाइना ना फायरो रगो एमएलए के बनाय फैया गिवो बायसा जे नाय फैया सांबादिक बा आखंबाय तुया सो नाय फैया बर' खरक जाचिनि बुखुक जुगबो ब माने सन्दारानि देब्रमा बाफोरबो बिनि जतनो साफै चाइ थंगो बसर जावै थाङो मकलि मुक्ति जों दाबो खिखलाय इफानो जों बसर ना नाय थाङो चिनि मकलि मुक्ति जों रानै थामायका जों जे मनि गभर्नमेंट सरकार नायमां दाबो खाय जों नुखा हांकाय चिनि बोखा माने किसु जों या हाय दाबो कबर हासिङै थामायका माय जखनते चाखा हांकाय माय फायचा फैकाय जतनो कबर हायद्र पामांसे ngै तंगायो आसुखै नां सावै बायखा बेलायखन हामबाय नरक सायमा गोनां गासिन बुखुकनो बिनि मखलनि मुक्ति कलायजाक तामनि हिनमाले बिसि बुरुम अमा हायकेन बरक माय नकमा तिसाया अमा हायके मायं गोथों फाय चाय कलांजागो बरक साकाजार फायै सरकार नीति बा गभर्नमेंट नीति केबो फायनाय फैया अ मायं गोथोंनो हायनो फियोगै तनिउ अबन बाय बं कयमं तारातारि खायै अ जे मायं गोथोंनो सरकारक बरक रमनानि बागै आं बुंखाय मलेन्द्र देब बर्मा आं मो राबार बागाननि मालिक न ओ खेतबा नै अरब अंश दङ गाय मायुंनि बन्न हातिनि उपद्रव अन्तर 25 बছর लागातार अर अब हाइकेमं फाइ एबार सिला खय खते खाय नि माइ काफिग राबार बागान ध्वंस खायो अब हाइकेमं जों 25 বছর जरा सह्य खायका गाय अब आसिक बसर चलि दंसे माइन उपद्रव अब ता जरा कुनु सरकार फन अब न बन्द खाइजा गया अब अरन बररक ओ बारा चन्द्र बरन बेसी खति सादन ngै दङ गाय अब जेकुनु मूल्य ओ बन्द हातिन उपद्रव न बन्द खाइकाय आं बेलेखायनो खुसिं खामन आं कुनु रां माइ कुनु साइज नाया एकमात्र उपद्रव न जेकुनु मूल्य बन्द खाइनान बगै आं आवेदन खायो नंनि ओ आमसाइनि एमएलए रखे फायदे नायफाय नंग मो एसेम्बली आमसाइनि नायफैया वाइसापुरु खाय
nini sangbadi rok phai naifaibai ga kaisa kuisu taisa ngone level dong nise level ni borok কিন্তু আং একবার বা কয়েকবার আং লিখিতভাবে এমএলএ টেলিফোন থানে এরিখা কিন্তু আবার কোনো উত্তর মাইয়া কিছু মাইয়া কোনো আবার কোনো সামুং খালাই জায়গা Enggak tabung nong ni san mungkai tamo. আনি সানমুংকাই আং মনো যে কোনোভাবে মানে রক্ষকনানি উপদ্রব না বন্ধ খাইনা বন্ধ হাতিন উপদ্রব না আং কোনো নাইয়া Oro busa kani rok mai katul jak bai khana ba sa bai jakhana. 15-20 কানি রং থানে বলে গাই রাবার বাগান তো আবো বছর বছর ওখানে দংশ রঙই দङ সেবাইন দङ yang mai khetone mayo nokri ring jakhaino rabar bagano kasai rabar sebayo joli joli jagai obo hairong ngui dङ to aiko Da ko balai khana hambai sin ta ko khrano jorani ma bagi.